लसनाफोर फुंबिलि पहराव गिबियावनो आं नोंसोरखौ बरायबाय दे दा 4:30 जायाखै दे रायजोफोर मर्निंनि दिनै सेटारडेनि आंनि फिसाजोफ्राबो नै स्कुलाव प्रग्राम दंनो मा प्रग्राम खोन्थाहरदो मामि माराथन आंहाबो सिफुं नङाबा इन्टारसिटिजों ओंखारलांनोसै बरपेटासिम आंहाबो अफिसाव गावनि प्रग्राम दङ दा मा प्रग्राम बेखौ आं फोरमायलांसिगोन दे सनाफोर नै जों ओंखारबाय दा फिरफिलिया लामायाव फैबाय हौवायाबोथ' गैखायाना आंना दोनलांनो जों फिरफिलिनि थांसै आंहा ट्रेन स्टेशनाव थालांसै गथ'फ्रा हरै थांनोसै गावसिनि स्कुलाव दे रायजोफोर नै जों ओंखारबाय थाबायबायानो मर्निं हो आसा खालामो बयबो नोंसोरबो मर्निंआव बयबो मोजाङै दङ जाहाथे दिनैनि दिनावबो आंनि भिडिअखौ अननानै नायलांदो दे सनाफोर लोगोफोर नै जोंहा फिरफिलि गाखोबाय बिमा फिसा थांनोसै जायहङा हरै थाबाय जोंहा ओरै थाबाय टाइमाबो जाबायानो गुसुथार नै फिरफिलिखौ खोबथेजोब्बायसो जोङो मर्निं बिसिनाथ' खयथायाव खारगोन ना नोंसिना 5:30 आंनाथ' फैगासिनो दंनो टाइमा जाबाय सफैगौआनो हाखु दाखु जालायबाय मादैया थांबाय थानोसै नायलांबाय थादो सनाफोर रायजोफोर नै आं ट्रेन स्टेशन मोनफैबाय आं हारसिङैसो दे रावबो लोगो गैया ट्रेनानो बिराद बिहिर जागोनदां मानसियानो नै ट्रेनाबो हाबफैबाय गाखोनोसै दे दाना मानसि खि मानसि जोबदे रायजोफोर सिटखौनो मोनगोन ना मोनाखै दिनै ट्रेननिफ्राय ओंखारनानै नै फिथा जानोसै जोङो स्टेशनाव ओंखारबाय स्टेशननिफ्राय ओंखारबाय नै फिथा जानोसै दाना फिथा हमग्रा मोनबाय जोंनि बर'फोरानो बरपेटा रडआव गुगुनि एवाखैनो बिसोरो जानोसै गोथाव ना माबा उलारजोंसो देयोना बिसोरो ना माबा मेसिनाव होयो मेसिनाव उवालनिया गोथावसिन जायो खोमाहाय ना औ दा जों साहाजों लोंनोसै नै दाना लाबाय मादैया जारौमोन हमनायखौ हेल' सनाफोर नै जों बेरेफुंजानि बाहाय मानो फैनांदों नै आं दाना खोन्थालांसै दे सनाफोर जोंनि मावनाय दांनाया जागायहांबाय बिपिआर सरकारा जोंखौ 4 बोसोर जानायनि थाखाय बिथोन हरदों दे अफिसखौ साफा खालामनांगौ होननानै जोङो दा बयबो गोसो खुसियै साफा खालामनो आखायाव लाबाय नै हौवा हिन्जाव हासिब लाबाय सोरबाबा हासिनि लानानै हबाय जाय फारा-फारि अफिसखौ खना खनला साफा खालामजोब्बाय गासिबो स्टाफानो फैनानै गोसो खुसियै मावफैजोबदों दे रायजोफोर बयबो फुर्ति मोनबाय इन्टारेस्ट मोनबाय मावनानै दांनानै देखायहरनो रायजोफोर साराबो मावनांदों दे जोंना साराबो ओरैनो थानो मोनाखै बयबो सनाफोर नायलांबाय थादो नैबे जोंनि सार रायजोफोर साराबो नै मावनांबाय जोंहा साफाय अभियान रायजोफोर नै बयबो जोंना अफिस स्टाफफ्रा होंगो दोंगो झारु मारिथारबाय सोरबा दैखांदों सोरबा सिबदों बेखौ सावबावदो सोरबाबा जुइ लागायदियो औ पुर्निमा माया बसुमतारी नोंनो दिनै एवार्ड होनांसिगोन साफाय अभियानाव हाइस ना भिडिअ अफिसनि नाहरदो ओरैनो नायहरदो ओं दे सावबायबो नै सावबाय फुरा साफा जाजोब्बाय दे रायजोफोर अफिसानो जोंना क्लिन अननानै जि गोलावखौसो सिबनांबाय दे रायजोफोर मैलाखौसो सारा
मावखांबाय जोंहा रायजोफोर नै मावखांनानै जानाय लोंनायनि आराम्भ बयबो नै बायद'मोनहा रानबाय लाहार फाहार स्टाफफ्रा सिंग्रा गुदुं गुदुं लाबोबाय लालमहन जानोसै बयबो गोथाव गोथाव खायद' गरमा गरम गुदुं गुदुं जानोसै बयबो गुदुं प्रणामि मिटा मिटा ना जोंना फंबाय उर्बआ हरैसो थाहैबाय जोंना ऋषि कापुरालाय ऋषि कापुर मावखांबाय दाना नै बयबो जाजोब्बाय रायजोफ्रा जानाय लोंनायनि फारिसै दाना बयबो स्टाफानो ऋषिया बोरो सारालाय फा थांखो जोंना जाजोब्बाय दे बयबो जमा जमि रायजोफोर साफाय जोबखांबाय जानाय लोंनाय नैलाय सारा जोंना ओरैनो हरदो सारा एसे मा होनो मोसानायाव जोंना नै अफिसा नायदो साफा खालामजोब्बाय दे रायजोफोर गासिबो क्लिन खामानि जोब्बाय जाखांबाय लोंखांबाय दाना थांजोबनोसै जोङो बाय बाय गाव जायगा हाबोजोब्बाय हनै सारमोनहाबो बयबो जोंहा ओंखारग्रोबाय दे लेडिसफ्रा थांनोसै नै आं क'क्राझार मोनफैबाय ट्रेननिफ्राय ओंखारफैबाय कामरुपजों फैफिनबाय दे आङो रायजोफोर मेंबाय फुंनिफ्रायनो थांबाय मावबाय फैबाय थांसै न' मोनहैबाथाय फ्रेस जाहैनोसै फिलि गाखोहैनोसै दाना फिलि मोनबाय नै रायजोफोर बिदिनो मोखांनो गाखोबाय आङो सोलो गाखोबाय थांसै रायजोफोर नै मादैया न'आव सफैनानै दुगैबाय लोबबाय खर' लोबबाय फ्रेस जाबाय दानिया ओंखाम जानोसै दे सनाफोर सानसे मोनलायथारबाय खर' मर' लोबजोबफैबाय जानोसै आङो दानिया ओंखाम संग्रायाव हाबनोसै मा ओंख्रि दङ नायनोसै रायजोफोर हाव नाजों बे अल सल लाब्रा रायजोफोर नै नाजों ओमफ्राय बेखौ नायबावनोसै अमा बेदर एवनाय सनाफोर जानोसै दाना मादैया ओंखामखौ टेस्टि ओंखाम संब्रबबाय आङो गुदुं जानोसै होननानै आंनि थाखाय खथासेनिफ्राय संब्रबनानै दोन्दोंमोन बिमादैमोनहा होमबाबो बे एसे माबा जाबाय ओंखायनो आङो गुदुं संनानै जाफिनबाय रायजोफोर खथासेखौलाय जानो मोनगोन होननानै जानोसै पुर्निमायाबो नांथ'वाखै दा 4:30फोरनिफ्रायसो नांसिगोन रायजोफोर ओंखायनो आङो बे दा बेदर दङ बेखौ जानोसै रायजोफोर ओंखामखौ रायजोफोर नै मादैया ओंखामखौ जानो होनानै लाबाय दे सनाफोर दहायथ' खोन्थाखाबाय अमाजों आलु एसे होनानै एवदों आलु दरसे दरनै ओमफ्राय ना अल बायदिसिना होनाय बे नाजों बानलु लाबाय जानोसै दे रायजोफोर मादैया जानाय मानायखौ देखायला दे सनाफोर मेंबायबो नालाय माबार बुबु जानोसै ओंखामखौबो गुदुं संनानै जाबायना मादैया जानोसै दे सनाफोर भिडिअखौबो आं एसेयावनो दोनथ'नाय जाबाय दे सनाफोर दिनैनि भिडिअखौ बाय बाय सनाफोर